लोगोफोर दिनै बिराद इन्टारेस्टिं मोनसे भिडिअ लाना फैदों नोंसोर दा नायलांबाय थादों ना मा होनो लोगोफोर नुगोनबो जां दिनै बिराद इन्टारेस्टिं जागोन दिनै इन्जय जागोन माने जों गारि सुखाबाय थादों नै रेडि खालामबाय थादों सल'फोर रेडि जागासिनो नै सुगासिनो साथाम सुग्राया दावहार दोङो बिथिं प्रकास दोङो ओइथिंनो अख्रां दोङो जायगायानो जाहैबाय ग्रासलेण्ड बे ग्रासलेण्डखौ मिथिखागौ बगामाथि खाथियाव ओमफ्राय जोङो दा रेडि जाखाबाय गारि सुखाबाय ओमफ्राय आंबो दुगैखांबाय फ्रेस जाबाय लोगोफोर आं गानखांबाय ओमफ्राय दा सासे लोगोआ दुगैबाय थादों बे दुगैखांबानो ओमफ्राय सानै साथामसो लोगो दंबावो जोङो साबा सयजन जालांगोन आरो लोगोफोरा ओमफ्राय जोङो जमा थांसै थांनानै बेयाव इन्जय खालामसै नामा होनो लोगोफोर नोंसोरबो नायदो भिउफोरखौ बोरै थाङो बोरै मायो दिनै माने अमा लागोन अमा सावगोन बिदिनो अर जरायगोन नायलांबाय थादो लोगोफोर जोङो दायो हरसिंगा मोनबाय बेनिफ्राय दा जोंनि माबा जगार हारि लादों ओमफ्राय जों संख्रि हालदै हारि माने अमा बेदर संना जाहैगोन आरो ओमफ्राय दा नै बेयाव दङ ओमफ्राय बिथिं रायगासिनो लोगोफोरा भिडिअआ दिनै बहुत इन्टारेस्टिं जागोन माने अमा सावगोन बिदिनो बोरियानो बन सन लाखाबाय बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर दा जोंनि पान्नारि मोनबाय पान्नारियाव ओमफ्राय दा जोङो नै माबा थाव सोनो नागिरदों गारियाव थाव सोग्रोनोसै थाव सोखांनानै आरो स्टार्ट खालामलायनोसै ग्रासलेण्डसिम ना मा होनो लोगोफोर अमा बेदर लाबाय अमा बेदर दावहारवानि अमा बेदर दिमकसि बाजार नैबे दिमकसि बाजाराव जों बेदर लाखाबाय नै बेदरा ओमफ्राय गारिया इयाव दोनदोंमोन गारिखौ लोगोफोर दा जों मोनफैबाय नै ओमफ्राय लामाया जोबोद गाज्रि माने गारि फिसा बिदि गारि लाबोनो बिराद खस्थ' आरो ओंखायनो इथिंबो नै मानसिफोर बहुत मानसिफोर दङ इथिंबो राइडार्सफोर दंफैयो ओमफ्राय सेंग्राफोर गोनजानै इथिंबो दङ बिराद मानसि गाथार माने ओरैबायदा सेंग्राफोर दङ ओमफ्राय सिख्लाफोरबो दङ आरोना बिराद दंखायो ओमफ्राय जोंनिया नै लोगोफोरा ड्रेस खालामजोब्बाय माने बे दैसानिफ्राय जोङो माने बै साइडथिं थांनानै माबा जायो फैगोन आरोना जोंनिया नै सानै लोगो फैबावदो
लोगो होबावदो नै बाइकजों फैबाय बिसोरो नै फै फैबाय रोगा फैबाय ओमफ्राय लड फैबाय सेंग्राफोर जा गोलैबाय थांसै नोंसोरो हा ब्लक नै फंबायमोना नै ra dah uang di bursa hai dah tinggal logo सफैबाय बिगार बिदो ओमफ्राय गोथां जानो दिनै एन्जय खालामगोन एन्जय यो बाय बे दैसाखौ जों बारलांसै बारनानै बिथिं अमा सावनोसै ओमफ्राय नै सासे बारलांबाय बेदर लानानै बेदर लानानै लोगोफोर जोङो दैसा क्रस खालामसै ना मा होनो थ'दो नायलांदो ओइ मोजां थाबाय नै अमा सावनो थाखाय जोङो मा होनगोन अर जरायदो अन्थाइ होब्रा बिदियानो थाबा जानाय नङा दां आरो गोदा होखाया अन्थाइ साइड हो सेखाना हानसिब्रा आरो हानसिब्रा बेखौ सावनायाव बिदिसो नांगोन ना गोलाव माने अमाखौ बिदि बाहाय गोलाव होबाय आरो ना सावनायाव बिदि बाहाय गोलाव गोथांबो जानो हायो ओरैनो बुंदो लोगोफोर मा गोथां जानो हाया बियो नै सासेया बारबाय नै सासेया जेन टेन बारना होबाय लाखै बिराद हिर' जाना फैखादों ससमा एक घन्टा ना सानथाम नांनाय ना सानसे आधा घन्टा एक घन्टा जोंनिया नै अमा सावग्राया एकदम माने अमादोनो एखेखा मानसिया बरिया लोगोफोर नै बोरै नांदो ससमा लानायाव फंबाया बुंहरदो ना मा होनो ससमायानो आंनिया माने नैबे थाया ससमाया गोदोद्राय आंनि थाखाय नै मारै गयो बोरै नांदो लोगोफोर फंबायाव बुंबानो जाबाय आरो ना नै जायगाया नै लोगोफोर नै वाव बिउटिफुल नेचार बिउटिफुल दहैनाया काबेर सिंनिमोन ससमाया दानिया नै दाबां बोरै नांदो मौ मोनसेखौबो जासिन नांदो आंदो मेचिंआ मौ मोनसेया जासिनदो बुंहर लोगोफोर आंनिया थागोन स' नै आं फट' खेबनो नागिरदों नै दा खेबगोन आंखौ फैयोब्ला माने फैनो हागोन आरो ना पार्टि माने बिदिनो पिकनिक टाइपनि पिकनिक जाफैनो हागोन लोगोफोरजों फेमिलिबो फैनो हागोन बेयाव बिराद मोजां जायगाया ओरैबायदि समायनाखा नाय आं बेयाव अन्थायाव बारनोसै नै दैया नै बिराद समायनाखा बेनिफ्राय बिदि फैदो बेनिफ्राय बिदि थांदो नै जोंनियाव जमा जाफैबाय दायो नै आङो दैसा खाथियाव दङ ओमफ्राय बेयाव माने दैया राफ्टिं खालामनो थाखाय बिराद मोजां आरो ना बाय दैसानि हारला खोनानो हागौ लोगोफोर बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय नायना लोगोफोर बिउटिखौ नाय नेचार बिउटिखौ नाय ओरैबायसा मोजांखा बेयावथ' आं ओरैबायसा राफ्टिं खालामनो लुबैदों माने हाजोखौ नाहरनानै लोगोफोरा हाजो खाथियावनोखा ओमफ्राय लोगोफोरा नै खालामबाय थादों स' लोगोफोर नै अखा फैना होबाय जों फट' सुखांबाय जादोंमोन चल' खारदो केमेरा दङ लोगोफोर खारनांसिगोन उपाय गैया अखा फैना होबाय बै साइडआव अखा हाजोब्बाय नै लोगोफोर बे गुफुरा फुरा अखा ओमफ्राय नै ससेयाव गैया अखा नै बे ससेयाव अखा गैया लोगोफोर अखा फैबाय बाहेराव आदाया बाहेराव दोङो जों नै अमाखौ लानानै लोगोफोर अमाखौ लानानै सिङाव दोङो प्रकास दांदो आयै गोथाव जाखाबायमोन मोनबाय बेदरा खिन्थु मोनबाय बोरियानो
फोलेरफोरनि माबा जानायखौ नायनोसै नङा होमबा फोलेरफोरनि माने बिदिनो बाहाय सिगांनि थांसै बिदि मोसाबाय थादों फंबाय मोननानै नुबाय बिदिनो मोसानायखौ दै खाथियाव नै दै जिरि जिरि बोहैदों नै एलबाम लानाय बिराद मोजां लोगोफोर फैनो हागोन फैबा खिन्थु आं दहाय बुंखाबाय गारि फिसा लाबोबा बिराद प्रब्लेम जागोन आरो ना बांसिनानो नेवने बाइकफोरजोंसो फैयो आरो ना बाइकफोरजों फैयो जमा जमानो गैया बिराद मोसादों थिगनो जायगाया बिराद मोजां थानै खाग्राबारिनिफ्राय फैदों बिसोर नै नायनो हागोन लोगोफोर बिराद इन्जय खालामदों फंबाय मोना बिराद इन्जय खालामखादों बिराद मोसाखादों माने लोगोफोर बर'फोरा नै तामुलपुरनिफ्राय फैदों राइडारफोर नै जोंनिया टेन्ट बहायनानै थाबाय आरो ना दा अखा फैदोंमोन ना अखा बिदि हाबाय थादों बिदि हाबाय थादों लोगोफोर मा बेदर प्लान खालामना गोदाव सोराव जाखादों बिदि बोथोरावहाय जाया आरो सुपार नांदो ना मा हाग्रामासो जोब्बाय नङा आदसा जाना होलै Halo guys, Fwra dừng đi, phi bay, Grassland này phi bay, đây là mày ta đây là mày ta. So लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नोंसोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय बिदिनो सापर्ट खालामदो नङा होमबा ओमफ्राय दानि लोगोफोरा इयाव दसे नेदो ओमफ्राय बुकआव हाबदोंमोन ओमफ्राय जों थांसै बाय बाय